Welcome back to my video guys. नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरायनाय जाबाय। बे भिडिअआवहायनो आं सावरायगोन मोनसे गेमनि बारै लोगोफोर। नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ पिक्चारखौ नायनानै। बे गेमनि नामानो जाहैबाय PUBG। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय Is PUBG a Chinese game? PUBG गेमआ चाइनिज गेम नामा? आरो बे चाइनिज गेम नंगौना नङा बेखौ जोङो मानो मोनथिनानै लानो नागिरदों? बेनि खारन दं लोगोफोर। बेनो जाहैबाय दा सोलिबाय थानाय इन्डिया चाइना दावराव-दावसि आरो जायनि थाखाय गोबां सोल्जार्सफ्रानो मार्टियार जाबाय आरो मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्रायबो दा नटिफिकेशन फैबाय लोगोफोर जे जोङो बेफोरबादि एप्सफोरखौ आनइनस्टल खालामनांगौ बा बयकट खालामनांगौ। लोगोसे जोङो माखासे इउटिउबार्सफोरनि भिडिअआवबो नुबाय जे जोङो चाइनिज एप्स यूसी ब्राउजार गुबुन एप्सफोरखौ जोङो आनइनस्टल खालामनानै लानांगौ मानोना बेफोरजों खैफोद जानो हागौ, भाइरास प्रब्लेमफोर जानो हागौ। दा जोङो नैबे भिडिअआवहाय जोंनि टपिकखौ नायनोसै इज PUBG ए चाइनिज गेम? बेखौ जों सावरायनोसै PUBGआ चाइनिज गेम नंमारगौना नंमारा आरो बियो मा कान्ट्रियाव मा देशआव जोनोम मोनमारामोन आरो बेखौ सोर डेभेलपारा बानायजेनामोन बे गेमखौ जोङो फार्स्ट टु लास्ट जोङो सावरायनोसै गासिबो डिटेल्सखौ लोगोफोर जोङो आं फारि फारि खिथाजोबगोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालाम लोगोफोर जोबजासिम नाय भिडिअखौ आरो जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेनि खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना अलाव लाबो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअसफोरखौ नुनो मोनो। लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबावथार लोगोफोर। आं बिदिनो इनफरमेशन आरो इउजफुल भिडिअस लाबोबाय थागोन नोंथांमोननिसिम आरो मटिभेट खालामबाय था आरो सापर्ट खालामबाय था। दा जोङो PUBGनि बारै सावरायनोसै। PUBGआ जाबाय दा मोनसे बेटेल रयेल गेम। PUBGआ वर्ल्ड वाइड मस्ट प्लेड बांसिन गेलेयो दा वर्ल्ड वाइड बियो नम्बर 1 बेटेल रयेल गेम जानानै दङ। बेटेल रयेल गेम मानि बेहाय जोङो मानि 100 जन गेम प्लेयार्सफोर गेलेनो हायो बेटेल रयेलावहाय। गोबां टाइपनि बेटेल रयेल गेम्सफोर दङ आरो बेहाय जायनो लास्टसिम बासियो सार्भाइभ खालामनानै थायो बेनो लास्टआव विनार जायो लोगोफोर। दा बियो एन्ड्रइडआवबो iOS-आवबो दङ बे गेमा आरो बे गेमा गुबुन भार्सन्स दङ लोगोफोर। जों भिडिअनि गासिबो बे गेमनि गासिबो डिटेल्सखौ जोङो सावरायगोन लोगोफोर। दा नोंथांमोना बे PUBGनि मोनसे सर्ट क्लिपखौ नायनानै ला आरो बेनि उनावहाय जोङो डिटेल्सखौ जोङो सावरायगोन। बे गेमा बबे जायगानि चाइनिज गेम नंगौना नङा आरो बेनि गासिबो बेखौ सोर बानाया बेखौ जों सावरायजोबगोन। बे PUBG गेमा मोननै भार्जनाव दं लोगोफोर। बे मोननै भार्जनानो जाहैबाय मोनसेया PC भार्जन ओमफ्राय मोनसेया मबाइल भार्जन। मबाइल भार्जनावबो बियो मोननै दङ, मोनसेया जाहैबाय एन्ड्रइड ओमफ्राय मोनसेया iOS आइफनफोरनि थाखाय। दा बियो एन्ड्रइडआवहाय जोबोद पपुलार जानानै दङ आरो एन्ड्रइडआवबो प्ले स्ट'रनि रेटिंआ बेना 4.1 आरो टटेल डाउनलड्सआ 29 मिलियन्स। दा जोबोद गोबां बे नाम्बारा। ओमफ्राय दा बे PUBGनि फुल फर्मखौ जों मिथिनानै लानि लोगोफोर। PUBGनि फुल फर्मानो जाहैबाय प्लेयार आननन्स बेटेल ग्राउन्ड्स लोगोफोर। प्लेयार आननन्स बेटेल ग्राउन्ड्स आरो PUBG बेनि सर्ट फर्मा। बेयो मोनसे बेटेल रयेल गेम आरो बेखौ फार्स्टआव दिहुनग्रोदोंमोन कम्पिउटार गेमिंनि थाखाय दिहुनग्रोदोंमोन आरो कनसोल्सफोर प्लेस्टेशन्सफोरनि थाखायसो दिहुनदोंमोन। फार्स्टआव 2017आव बेखौ दिहुनग्रोदोंमोन। ओमफ्राय दिहुननाय लोगो लोगो PUBGआ बिराद पपुलार जानो हमो बुहुमनाङै अल अभार द वर्ल्ड। इट बिकेम सो पपुलार। बे पपुलार गेम जानो हमो। ओमफ्राय बे गेमा एलाउ खालामो बे गेमाव गेलेनो हायो नोंथांमोना 100 जन प्लेयार्सफोर। ओमफ्राय 100 जन प्लेयार्सआव जाय सुबुङा लास्टसिम सार्भाइभ खालामनो हायो जायनि ग्रुपआ बिसोरो चिकेन डिनार मोननाय जायो। ओमफ्राय चिकेन डिनारानो बे गेमनि बान्था जाहैबाय लोगोफोर। ओमफ्राय बेजोंनो पइन्ट्सआ बारायो बे गेमावहाय आरो बेनि मोनसे मोन्थाया बेनो जाहैबाय बान्थाया एचिभमेन्टआ बे चिकेन डिनारानो। बेनि थाखायनो बांसिन मानसिया बेखौ गेलेयो आरो बे इन्टारेस्टबो लायो। ओमफ्राय बे PUBG गेमखौ सोर डेभेलपारा बानायामोन बेखौ मिथिना लानोसै लोगोफोर। बे डेभेलपारनि नामानो जाहैबाय ब्रेन्डन ग्रीन होननाय सासे आइरिशमेन जाय आइरिश सुबुं बियो बानायदोंमोन बे गेमखौहाय डेभेलप खालामदोंमोन। बेनि ब्रेन्डआनो बे गेमनि उनावहाय दं लोगोफोर। बे गेमनि सायाव आखायाव दङ, बेनि आखायानो दङ बे गेमनि सायाव। बेनो बानायदों बे ब्रेन्डन ग्रीन होननायानो बे PUBGखौ डेभेलप खालामदों। दा बे डेभेलपारा गुबुन बेलेग गेम्सफोरखौबो बियो डेभेलप खालामदों। आर्मा 2 बेटेल जेट रयेल होननाय बायदिसिना गेम्सफोरखौबो बियो ब्रेन्डन ग्रीन होननाय
आइरिशमेन डेभेलपारा बानायदों लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो बे पाबजिनि फार्स्ट पाबजि पिसिनि कम्पानिखौ नायनोसै। पाबजि पिसि ओंखारगोननाय कम्पिउटारनि थाखाय ओंखारगोननाया मा कान्ट्रिनि कम्पानिमोन लोगोफोर बेखौ जों मिथिना लानोसै। दा फार्स्टआवनो बे पाबजि पिसि जाय कर्परेसना बानायदोंमोन बेनि नामा पाबजि कर्परेसन, जाय बाहागोमोन करियान गेम कम्पानि बे ब्लु हलनि। करियान गेम डेभेलपार मोनसे ब्लु हल होननाय दं, जोबोद पपुलार जोबोद फेमास बे कम्पानिनि मोनसे बाहागो पाबजि कर्परेसना। ओमफ्राय बे ब्लु हलानो बेखौ डिजाइन खालामदोंमोन। ओमफ्राय फार्स्टआव पिसि भार्जनखौ बेनो दिहुनग्रोदोंमोन ब्लु हल कम्पानियानो। ब्लु हल कम्पानिया मोनसे साउथ करियान कम्पानि लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना मिथिबाय साउथ करियान कम्पानिया फार्स्टआव पाबजिखौ दिहुनग्रोदोंमोन पिसिखौ। ओमफ्राय जेब्ला बे मबाइल भार्जनावहाय जेब्ला बे पपुलार जानो हमबाय बे गेमा पाबजिया, होमबा करियान डेभेलपारा सानबाय जे बे गेमा जोबोद पपुलार गेम जाबाय, दा बेखौ जोङो मबाइलावहाय लाबोनांसिगौ, मबाइलावबो पपुलार जागोन साननानै बिसोरो चाइनानि देरसिन गेमिं कम्पानि टेनसेन्टजों लोगो हमो लोगोफोर। बिसोरो लोगो जानो हमो। ओमफ्राय बिसोरो चाइनानि गेमिं मार्केटाव बिसोरो बे गेमखौ दिहुननो लाहार फाहार खालामो। ओमफ्राय बे गेमिं कम्पानि नामा चाइनिसनि गेमिं कम्पानिनि नामा टेनसेन्ट, जाय गुबुन गुबुन गेम्सफोर दं बेना मर्टेल कम्बेट गुबुन गुबुन बायदिसिना गेम्सफोरबो बियो दा दङ, नोंथांमोना नायनो हागोन प्ले स्ट'राव बे टेनसेन्टआ दिहुनदों। ओमफ्राय लोगोफोर बे टेनसेन्ट कम्पानिजों लोगो जानानै बिसोरो पाबजि मबाइल भार्जनखौ चाइनायाव लन्च खालामो। ओमफ्राय पाबजि मबाइला आरो बियो लोगो लोगो हिट जानो हमो लोगोफोर। पाबजि मबाइला लोगो लोगो हिट जायो चाइनायावहाय, ओमफ्राय जोबोद पपुलार जानो हमो। ओमफ्राय जायनि थाखाय चाइनिस गभार्नमेन्टआ साननो गोनां जायो, मानोना चाइनिस गभार्नमेन्टआ कमिउनिस्ट गभार्नमेन्ट नालाय, बिदिबो खारन जानो हागौ दे बिसोरनि स्टुडेन्टसफ्रा लाइमोनफ्रा गावसिनि केरियार बा फरायनांगौआवहाय फकास खालामाखै होननानै मोनसे अजद दिहुनो चाइनिस गभार्नमेन्टआ। ओमफ्राय जायनि थाखाय बिसोरो बे गेमखौहाय एप्रुभल होआ आरो एप्रुभ खालामा आरो मनिटाइज खालामनानै होआ, जायनि थाखाय बिसोरो बे गेमखौ आल्टिमेटलि बेन खालामनाय जायो, लास्टआव बेन खालामनानै होयो। नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ लोगोफोर बे बेन जानायखौ, चाइनिसावहाय पाबजि गेमा बेन जादों होननायखौ खोनाखादों निउसफ्राव। ओमफ्राय बे जायनि थाखाय इन्डियायावबो जागोन नामा होननानै सानदोंमोन। बे पाबजि गेमा चाइनायाव बेन जायो, बेनि थाखायनो एक्सेसिभ मानसिफ्रा माने बांसिन एडिक्सन जानानै थायोबा बा गावनि फरायनाय लिरनायाव गोसो होआबा साननानै बे चाइनिस गभार्नमेन्टआ गिनानै बे गेमखौ बेन खालामनानै होयो लोगोफोर। चाइनायावहाय गावसोरनि टेनसेन्टआ बानायदोंबाबो बिसोरो बे गेमखौ गावसोरनो गावसोरनि देशआवहाय बेन खालामनानै लायो। ओमफ्राय होमबा जोङो मोनथिनोसै बियो टटेलि लास्टआव जों एबार मोनथिनानै लानोसै बियो चाइनिस कम्पानि साननानै लानांगौ ना बेखौ जोङो चाइनिस कम्पानिया बानायदों ना साउथ करियान कम्पानिया बानायनानै लादों साननांगौ लोगोफोर। दा बियो लास्टआव जों मोनथिनानै लानोसै बियो बेनि मबाइल गेमखौ पाबजि मबाइल भार्जनखौ चाइनिस कम्पानि टेनसेन्टआनो बानायनाया बानायदों, नाथाय बियो साउथ करियान कम्पानिजोंसो लोगो जानानै फिसा बाहागो जानानैसो बिसोरो बानायदों लोगोफोर। ब्लु हल कर्परेसन होननाय कम्पानिजोंसो बिसोरो लोगो जानानै बानायदों, नाथाय बेनि पेरेन्ट कम्पानिया नैबे लिरनाय दं, आं बे पिडिएफआव होनाय दं। पेरेन्ट कम्पानि आरो बेखौ सबसे बेनि बिफा कम्पानि अरिजिनेटर कम्पानिया बे ब्लु हल कर्परेसनासो, जाय सललि मोनसे साउथ करियान कम्पानि लोगोफोर। बियो खुनु गुबुन कम्पानि नङा, साउथ करियानि कम्पानि ब्लु हल कर्परेसना। ओमफ्राय बियो करियान गेमिं कम्पानि, ओमफ्राय बिसोरसो बेनि अरिजिन आरो बेहाय जोनोम मोननाय होनजायो जोङो। होमबा बियो 10%ल', ओमफ्राय टेनसेन्टआ बाहागो दं आरो ब्लु हलजोंहाय करियान कम्पानिजों। बे चाइनिस कम्पानि टेनसेन्टआ 10%ल' बाहागो दं बिसिना। होमबा 90% बाहागोआनो 90% मेन बानायग्रायानो ब्लु हल कर्परेसनासो, साउथ करियान कम्पानियासो। दा लोगोफोरजों मोनथिनो मोनबाय होमबा बेनि अरिजिन जेराव बे गेमा पाबजिया जोनोम मोन्दोंमोन मबाइल भार्जनबाबो बा पिसि भार्जनबाबो बियो साउथ करियानानो थागोन लोगोफोर। नोंथांमोना चाइनिस एप साननानै दाला बेखौ, मानोना बेहा बे अनलि 10%, बियो 10% चाइनिस जानो हागौ, नाथाय 90%आनो बियो साउथ करियान कम्पानिसो लोगोफोर। साउथ करियान मोनसे गेमसो बियो। ओमफ्राय बिनि अरिजिनेटर आरो बेजोंहाय डेभेलप खालामनाय, बे गेमखौहाय डेभेलप खालामनाय बियो सासे आइरिशमेनसो, बियो आयारलेण्डनि सासे सुबुंसो माहारिसो बियो। ब्रेन्डेन ग्रीन होननाया आइरिश डेभेलपारसो लोगोफोर। बियो गोबां गेम्सफोर बिदिनो बियो डेभेलप खालामबाय आरो बियो बानायबाय
आरो लोगोसे बियो चाइनिज गेम्सफोरबो बानायबाय नाथाय बियो नैबे पाबजि गेमखौ नोंथांमोना चाइनिज गेम सानदोंबा बियो रं जागोन मानोना बियो साउथ करियान गेमसो लोगोफोर दा चाइनिज गेम्सआव मा गेम गोग्लैगोन बेहाय आं खिथानोसै नोंथांमोननो चाइनिज गेम्सआव गोबां दङ लोगोफोर नोंथांमोना मोनथिगोन आरो एप्सआबो गोबां दं जेरै UC ब्राउजार जेरै शेर इट जेरै जेन्डार गोग्लैयो केम स्केनार आं केम स्केनारनि बारै मोनसे भिडिअ बानायदों बे केम स्केनारनि जायगायाव नोंथांमोना मा एपखौ बाहायनो हागोन स्केन खालामनो थाखाय बे आंनि माबायाव दङ प्लेलिस्टआव नायनो हागोन लास्ट भिडिअआवहाय दा लोगोफोर बियो मोनसे साउथ करियान गेमानो होनजाबाय पाबजिया दा नोंथांमोननि सायावसै नोंथांमोना मा खालामो नोंथांमोना गेलेबाय थायो ना नोंथांमोना मा डिसिसन लायो स' नोंथांमोना आंबो सानो जे नोंथांमोना बेखौ आनइनस्टल खालामनाङा बयकट खालामनांलाया पाबजिखौ मानोना बियो मोनसे साउथ करियान गेमसो बेहाय खुनु गोनांथि गैया बयकट खालामलायनायनि नोंथांमोननि गोसो नोंथांमोना बाबा आनइनस्टल खालामनानै लादो नोंथांमोना गेलेबाय थायोबा नोंथांमोना गेलेलांबाय था जेबो टेनसन गैया लोगोफोर नोंथांमोना गेलेलांबाय थानो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो जोबजासिम नायदोंबा नोंथांमोना लाइक होलांनो दाबावसै आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै आं बिदिनो नोंथांमोननि थाखाय बिदिनो इनफरमेटिभ आरो हेफाजाब होग्रा इउसफुल भिडिअसफोर लाबोबाय थागोन नोंथांमोननि नलेजफोरनि थाखाय बिदिनो गेमिं बा एप्सफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन आयदायाव लाबोबाय थागोन आं नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायलांबाय था नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट होबाय था चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगोफोर दाबाव साबस्क्राइब खालामनो बिदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था साबस्क्राइब खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव भिडिअखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर फिन लोगो मोनफिनबावगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय स' दिनैनि थाखाय एसेनोसै थेंक्स फर वाचिं गोजोन्थों